सेलुनाव मोनफैबाय। ओमफ्राय आं दिनैहाय एज ए क्लाइन्टसो फैदों आरोना, कास्टमार्सो फैदों। नै नेल्सखौहाय चेन्ज खालामजानोसै आङो। टाटा, बाय बाय, फैदो। थ' गाइस, नै आङो सेलुनावहाय नेल्स बानायजागासिनो। ओमफ्रायहाय नै आंनि क्लाइन्ट सासे, जोंनि रेगुलार क्लाइन्ट आरोना, बिराद मोजां बियो, बिराद सुइट। ओमफ्राय नै आंनो बार्थडे गिफ्ट होफैदों फार्स्ट आरोना, दासिम आंनो लावदुमानो होआखै। ओमफ्राय नै ग्रिटिंस कार्डबो होलायलायदों। दाहाय दिन्थिगोन आं नोंथांमोननो बेयावहाय मा मा दङ। नै आयु, जा मोजांखा। ओमफ्राय नैलाय मोनसे शकिं खोथा, मेरा ड्रेस ऐसा है ना, हॉट पिंक कलर, तो देखो इमान सेम होफैदों, आं थैदोसै। ओमफ्राय नै ओमफ्राय गिफ्टआ नै दे, दा उनाव आं आनबक्सिं खालामनानै देखायगोन र'। नै गाइस, आं पिंक कालारनि ड्रेस गानगोन नालाय, बेखायनो नै बेबायदि। बहुद खम लायो आङो बिदि डिजाइननिखौ, खिन्थु एबारै आं बिदि ट्राइ खालामबाय आरोना। नै नोंथांमोना नुगोन। नै गाइस, कमप्लिट जाबाय। आंनि बार्थडेनि नेल्स डिजाइनखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर। नै जा मोजांखा दा। आंथ' गावनि नेल्सखौनो बिराद मोजां नुदों। नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै? नै ओमफ्राय फारसे आखायाबो नै, वाव, जा मोजां नुखादों। नै ग्रिटिंस कार्डआ गाबा डिअ'। ओमफ्राय नै वाह, हेपि बार्थडे मालाय। नै लोगोफोर, आङो बार्थडेनि केक लानो फैदों आरोना। माखौ लानो? बै मोनसे पार्पलखौ साइज नुदोंमोन, खिन्थु बे वाइटआवबो माबा बेलेग बेलेगसो दङ। नै बेखौनो लानोसै। बे केक लांनो फैनायानो बिदि जाफैयो आरो। ओमफ्राय जोंना गोथाव ओमफ्राय मथि जाना था गोथौखौ नुयो न' साम'सा हाबनानै थायो थायो गोदै। गोथाव। आंनि फेभरेट बियो रेड वेलभेटआ। नै दा केकखौ एसे डेक'रेसन बानायगासिनो आरोना। केकआ खम दामिनिसो, इखौ दामि नुहोनो थाखाय नैबेखौ ब'खौ लागायना होबाय। आं गावनो बानायनाय दे। मादि नुदो ब'आ? सोरबाफोर आरो बिदिनो बार्थडेनि डिजाइनफोर खालामहोनो गोसो दंब्ला आंनिफ्राय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन गाइस। दे नै इखौ जानो होनोसै आं आनैनो। बांद्राय खुला खुला नुहोनाङा हा। दे जाबाय। हाबसो लानांगोन दा हाब। Happy birthday to me. रावबो गैया लोगोफोर, माथो होनबावनो, ओंखायनो आं गावनो जानोसै आरोना। उन्दुनो ओंखारलायबाय। ओमफ्राय नोंथांमोना गेस खालामलाय आंना एजआ बेसे जाखो। जल्दि कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव। बिबारा फैबाय, वाव। नै दायो जोङो थांगासिनो। ओमफ्राय जोंहा आदा थेख्लाया गारि सालायगासिनो। ओमफ्राय आङो नै केक सेक लाजोबनानै ओरैबायदि एरेन्जमेन्ट, माने मा होनबावनो। दायो जोङो सहैबाय आरोना जेरावहाय जोङो बार्थडे सेलिब्रेट खालामगोन। ओमफ्रायहाय बिदि जेबो बिदि प्लेनिं गैयामोन आरोना जे सेलिब्रेट खालामगोन होननानै। बिदिनो साननै सानथाम सिगांल'सो आङो सानबायखि दे बोसोरनै जाबाय न'आवनो खालामबाय थानाया, थ' एसे बाहेरावहाय एसे डिनार खामथ'थ'नो सेलिब्रेट खालामसै बेबायदि होननानै आरो। ओमफ्राय नै जोंहा जेन्टेलमेना दरजाखौ खेवनानै होबाय जोंनो। ओमफ्रायहाय नोंथांमोना साननो हागौ, साननै सानथामनि प्लेनिं बा मानोथो एफा बिदि मेनेजमेन्टखौलाय बोरै खालामखो होननानै। आं खोन्थानानै होनोसै। नैबे केकखौहायथ' आङो इन्स्टायाव नुबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय इन्स्टायाव नुनानै आङो एक्जेक्टलि बिदिनो बानायनानै हरबाय। ओमफ्राय नै माखासे केकखौहाय आंनो लोगोफ्रा लाबोनानै होदों। ओमफ्राय मोननैखौहाय आं लाबोदों आरोना। ओमफ्राय उनावहाय ड्रेसाबो आंना स्मल साइजनिसो बियो। ओमफ्राय आंना मोदोमा देरफिनबायना, ओमफ्राय आंनियाव जा टाइट जाबाय आरोना, बेखायनो एसे बोरैबा नुदों जानांगौ। ओमफ्रायहाय आंना ड्रेसा बियो 2 इयार्स सिगांनि आरोना। बे ड्रेसा आं जेब्लानाखि बिराद स्लिम जादोंमोन ना, गवानिफ्राय फैनानै डाइट खालामनानैहाय, बे टाइमावनो आरो। ओमफ्राय दाथ' आंनाव स्मल साइजनि ड्रेसा जाया, मिडियाम साइजसो गानो आङो। खिन्थु बियो thank गड। स्मल साइजनिबाबो जेने तेने जाबाय आरोना। साथाम मानसि नांदों आंखौ बे ड्रेसखौ गानहोनायावहाय। दे विस खालाम आंखौ। हेपि बार्थडे आरो बोसोरसे बुरिबाय। बिनानाव जागोन दे, thank you so माच आदा। थ' गोबाङानो सानो थेख्लाया आंनि फंबाय होननानै, बाट थेख्लाया आंनि फंबाय नङा, आंनि बिदासो। आंना 29 जाबाय। 29 ना? 28 हाबबायबा। आदसा, नोंनिया 29, आंनिया 28 ना? वाह। पारफेक्ट। वाह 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 लोगोफोर वाह। गाइस, बुरिबाय दिसुन, बिदि बार्थडे सेलेब्रेट खालामनो समायला। अब्लाबो आं सानबायखि दे एबार लास्टनो एसे मोजांनो खुंनोसै होननानै आरोना। ओमफ्रायहाय नोंथांमोनहा आंखौ माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव दे। फैदो एबार लानोसै दे, केक जानोसै दे। केक जानो लुगैबायना हनै दे जोंना बार्थडेआव फैनायानो। अ बेखौसो थाफानांगौ ना, होमबासो मोनजागोन नों थाबनो। आठथा जालायनाय। Happy birthday, dear Gamsri. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. दौजोबदो दे माइनाव, दौग्रोजोबदो गासिनोबो। सबुके खवा माइना। এই টেকলা। হেল্ল'। Thank you. दिनैयो आनैखौ एसे खुलुमनांसिगोन, बिमासो नालाय आंनि आनैसो नालाय, जोनोम साननि ना आनै। गोथावना केकआ? गोसा बुंब्रा नै, गोथाव होननानै। दे दे। एथिं। लाइटिं। सायाव होब्रा। थ' एसे थांबाय था, थांबाय था लासै। नों बारा थांबाय लाइटआ, नों आगोल थाङा। नैलै हेथेबायसो। थेख्ला, लाइटिंनि नाम होनांगोन, लाइटिंनि नाम होनांगोन, लाइटखौ हमनायनि बे अबस्था। नैलै समायना मालाय। नै। जादो दे। नै बिसोरो लोगोफोरा स्टार्टार जाखांनानै मेइन कर्स जानाय टाइमावसो आरो आंनि लोगोफोर सानैसो मोनफैबावबाय आरोना। ओमफ्राय आं ड्रेस चेन्ज खालामखांबायमोन, हेभिमोन ना ड्रेसा, थ' आङो दायो कमफर्टेबोल ड्रेस मोनसे बेखौहाय गाननानै लाबाय। दासो सफैदो बिसोरो, बिराद लेट फुरा। नै ड्रेसखौनो चेन्ज खालामलांलायलायबाय आङो, खामलायलायबाय, दासो सफैदो आरोना। माथो खालामबावनो, अब्लाबो फैनायनि थाखाय thank you, thank you for coming. फैदो, नोंबो फैदो, आगै सिबिसायाबो फैदो। दहायबो नुवाखै खोमा आंनि भिडिअ'आवहाय गासिखौबो। इ लेट নহয়, इ एकदम पारफेक्ट टाइमाव আহিছে। তো दायो। फैनायनि थाखाय बिराद गोजोनबाय। बयखौबो thank you so माच फैनायनि थाखाय। ओमफ्राय जाय जायखौ लिंनो हायाखै, दुखु मोननो नाङा। जाय जाय खाथियाव थायो, बेखौ लिंनाय जाबाय आरोना। नै डेजार्ट जानो नागिरबाय जोंहा जोबनायनि, ओमफ्राय जा लास्टावसो मोनफैदों नै बार्थडेआवनो मा होननो। बार्थडे। Thank you सना, thank you. ओमफ्राय माखासेया थांजोबलायलायबाय आरोना, ओमफ्राय जा गोबावदोसो मोनफैदों। ओमफ्राय आंना ड्रेसा आं चेन्ज खालामबाय। औ, मोजां मोनदों दे। बारा मोजां नङा बेखौ दहायनो मोजांसिन मोनदोंमोन आरो। मोजांखा नोङो। मोजां नङा, मोजां नङा। ओमफ्राय गोबाङानो आंनो स्टार्स हरदों बार्थडेनि गिफ्ट हिसाबै, थ' बेनि थाखाय thank you so माच बयनिसिमबो। ओमफ्राय दायो एसे नोंथांमोननोबो आङो नैबेखौहाय दौहरनोसै। नै जादो, नै गुदुं उखुन्दै खुनायखौ नुदों नुवाखै? नै उखुन्दै खुनायखौ नुदों दा? जानायनोसै। बिराद गोथाव। सुइस अफ जानानै, सुइस अफ जादों। जायै जायै लोगो सुइस अफ जानानै दं बाव। जाखां लोंखां थांनोसै नै। जाखां लोंखां पेकिं नै थांबायना, थांसै थदो आनै, थांसै, बाय बाय। गारलांनोसै डेक'रेसन एरियाखौहाय, गारलांनोसै। बयबो थांजोब्बाय। ओमफ्राय दा केकखौहाय न'आवहाय लांनोसै। एफा बुरजा केकखौ बेखायनोथ' लांनाथ' हैगोन। थदो, थ' थांनोसै दायो जोङो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना आंनो स्टार्स हरनो दाबाव। जुदि गिफ्ट हरनो गोसोबा स्टार्स हरबानो जाबाय आरोना आंनो अनोब्ला आंखौ। नै लोगोफोर, मालाय ईदनि फुरा साजायजोब्बाय आरोना, ईदनि थाखाय फुरा साजायजोब्बाय मालाय। हनै हाटिगावआनो फुरा साजिजोब्बाय, देन्जारसो। दे, आंखौबो लांहर। दायो नोंथांमोना नुबायना मालाय ईदखौ माबोरै फालियो गुवाहाटियावहाय। बिहु, रंजालि बैसागुफोर जाबाबो बिदि डेक'रेसन खालामा आरोना। जा मोजाङै डेक'रेसन बानायदो।